जाय समाव सरकारा स्मार्ट पुलिसनि खोथा बुङो बे समावनो नुनो मोनदों सासे पुलिस अफिसारनि लाजिनांथाव आखु। नंगौ, थारैनो नैबे नुथाया गुबुन रायजोनि नङा। बेनो जाबाय आसाम रायजो लखिमपुर जिल्लानि आरो बे नुथाया ससियेल मिडियायाव ओंखारनाय प्रेंक भिडिअ खालामनाय नङा। थारैनो बे नुथाया लाखुमानाय केमेराजों सेबखांजानाय। जों मिथिगौ दि थांनाय माखासे समनिफ्रायनो रायजोआव घुस लाग्रा सरकारि अफिसारफोरनि हेंथायै गोबां गोख्रों राहा लाबाय, नाथाय बे समावनो फिन नुसारलायनाय घुस लादों लखिमपुर जिल्ला बङालमारा थानानि आइसि तरुण चन्द्र बर'आ। थानायाव एजार होनो फैनाय सुबुंनिफ्राय नुसारलायनाय घुस लादों लखिमपुर जिल्ला बङालमारा थानानि आइसि तरुण चन्द्र बर'आ। मिथिबावनाय बादिब्ला पुलिस अफिसार तरुण चन्द्र बर'आ एजार होनो फैनाय सुबुंनिफ्राय 1000 रां दाबि खालामदोंमोन, नाथाय रां बिजानाय सुबुङा 500 रांल' हरनो हायो। बे गासै घुस लानाय नुथाया लाखुमानाय केमेरायाव सेबखांजानानै फोरमान महरै सोराङाव फैयो। गुनगोनां फरायसाफोरनिसिम मोनसे गोनां फोसावथाय। गुबुन गुबुन डिप्ल'मा, इन्जिनियारिं, डिजाइनार आरो पिएचडि डिग्रीफोरनि थाखाय क'क्राझार सिआइटिआव एडमिशननि अनलाइन रेजिस्ट्रेशन खालामनाया जागायबाय। गुबुन गुबुन आयदानि डिप्ल'माजों लोगोसे बेचेलर अफ टेक्न'लजि, बेचेलर अफ डिजाइन, मास्टार अफ टेक्न'लजि, मास्टार अफ डिजाइन आरो डक्टर अफ फिल'सफिनि डिग्री खालामनो हागोन। मे दाननि 15 खालारावनो अनलाइन रेजिस्ट्रेशनआ थुंगेगोन। जुन दाननि 8 खालाराव एडमिशननि एन्ट्रेन्स आनजाद लानाय जागोन आरो जुन दाननि 25 खालाराव पिएचडिनि एन्ट्रेन्स आनजादखौ लागोन। अनलाइन रेजिस्ट्रेशनखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो www.admission.cit.ac.in आव खालामनो हागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086187124 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।